आच्छा बारु थाइबानि लारु फिसालाफोरा जि बियो बेखौ होआबा बिफाफोरखौनो बुथारमारो नामाब्रा आथिखालनि गथ'फोरा माथो निउसावलाय बायदिसिना होबाय थायोब्रा गिनोसो ओंखारलायलांबाय माथो आंलाय एमाव बेथायाबो आंनाव बाइक बिबाय थादोंमोन ना नाथाय आं बाइक होआसै आरो बाइकनि किस्ति मारिनो थाखायबो फैसा बिदोंमोन बियो बेवहायबो आं राजि जायासै दा टफिरामनिफ्राय फैसा दाहार लानानै बाइकनि किस्तिखौ मारिबाय बे किस्तिखौ मारिफिननो आंनाव फैसा बिदोंमोन एमाव बेथाया बेखौबो आं होआसै दा थाङै थुङै रागाफोरखौ बुथुमनानै आंखौ बुथारबा गैलालै बिफा आंनो बाइक बिनायाव नों बाइकबो होआखै फैसा बिबाबो फैसा होआ नोंखौ हले आं दिनै गारनायाव गैया ओइदै आइला साननानैनो माथो खर'खौ सुबाव मोनलायबायलै मोगथाङाव फिसालानि आखाइजों बुथारजाबा बोरै जानांगौ जाखोब्रा आंसो फिसालाखौ बानायदों बे बानायजानाय बुस्थुजोंनो आं बुथारजानांगौ नामाब्रा खर'आ जालाङा नै माथो एमाव बेटानिसो कल जिउआ बिराद गोलाव जागोन बायदि मोनदों आं एमाव बेटानिखौ औ एमाव बेटा आफा मागोनि अन गुन्दै देनांगौमोन ना आच्छा आंखौसो मोनबाय होनबा बुंनो नोमाया मा जाखो नोमाया आया बेफोरखौ जेबो फात्ताखौनो लाया मानो थाखाय मालाय सुटियाव दङ ना आया आच्छा बारु थाइबानि लारु दे नोंसोरनो माबा मोनसे खालाम आं हांग्रि मोन्दिखौ फन खालामनानै बुंहरगोन जागोन दे आफा बे सुवार हांग्रि मोन्दियाबो बिराद गावखौनो एकट्रेस मोनथारबाय नामाब्रा 10 दिन सुटि लाबाय बियो मा खालामगोनब्रा बे मागो दिनावबो बे न'आव जेबो हेफाजाब होआ नामाब्रा आइला जामाइला बिथिंजाय इलेक्सननि थाखायबो लाहार फाहार खालामनांगौ मिटिंआवबो थांनांगौ न'खरबो नायनांगौ मा जाबावनांगौ जाखो आइडिया रुवाथिखौनो लानांसिगोन एसे दरमा बुरजा होनानै रुवाथि नांगौ होननानै निउसाव होनांसिगोन आं बमब्रखौ मानि रुवाथिहाय आइला मा न'नि ओंखाम संग्रा बायदि मोनबाय नामाब्रा आंनि अफिसखौ गोसो जाबानो थ्रोब हाबफैनाय मानि रुवाथि नांगौ जादों नोंहालाय मानो नों दा सुटियाव दङ सोर मावगोन न'नि खामानिखौ आं सिगांनिफ्रायनो रुवाथि नांगौ होननानै बुंखाबाय थाबाय थेवबो खोमा लायाना नों बे खोमाखौ सना गाननो थाखायल' लाखो ना माखो नोंलाय आंनि खोथा खोनासंनो थाखायथ' लायाखै लाजियाबो दाबायदियाव रुवाथि लाबोनांगौबा नोंसो रुवाथिखौ गोसो थोगोन तत गोदोनि दिना गैला रुवाथि गोसो थोग्रा गोसोथ' थोखानाय नङा नोङो लाइनथ' मारिगोन ना लाइन मारिनो थाखाय गोसो थोलायनांगौ नङाना आच्छा बारु थाइबानि लारु बेफोरबायदि खोथाखौ नोंनो सोर फोरोङोलै मा सोर फोरोंनांगौ जाखो ओरैनो साबधान इन्डिया क्राइम पेट्रल नायो नामा आजिखालिनि जुगाव मानसिफोरा गोसो थोलायलायाबाबो लाइन मारिलायो मिथिबाय खना खना थांनानै लोगो हमखुमालायो आच्छा बैसोरनि मादाव नोंबो दंफायो नामा नोंनि खर' होननानै बुंनो रोनाव साला माबा मोनसे बुंबाथाय उल्था बुंफागोन जायखिजाया आं बेवहाय नोंनाव फैसासो लांनो फैदों मानि थाखाय मानि थाखाय दरमा मोना नामा होमबा बोसोरफ्रोमबो सुटि गैया आंहा दा बे सुटि टाइमाव आंनो बेथन नांगौ आंहा बिउटि पार्लाराव थांनांगौ देलायनांगौ दखना बायनांगौ दरमाया आंनो आच्छा नों गावखौनो रुवाथिजोंसो रुजुबाय होमबा हा रुवाथिनिख्रुइ माबा खम नामा आंबो माथो रुवाथि बायदियानो न'खरनि गासैबो खामानिखौ मावनांगौ एसेबो रेस्ट गैया गोसो जाबानो हटेलफोर बायदि ओंखाम नांगौ ओंख्रि नांगौ दै गुदुं नांगौ दै गुसु नांगौ होननानै बिबाय थायो दा बोरै मोनदो नैबे रुवाथिया सुटि लानायाव दाथ' मागोनि बोथोर आं जेबो मिथिथाराहाय सोर माजों मा देयो सोर मा खालामहैयो आं मिथिथारा गाबागाव मा मावनानै जायो जाबानो जाबाय आरो नोंथ' बिफाया फिसाफोरखौ मा बिथोन होयो होबानो जाबाय आंनो फैसा होआबा नाङाबा आंनाव जा एसे दङ बेजोंनो बेरायगोन आंहा ओइ र' आइला खोथाखौनो मोजां खोनासंजोबा साला फाग्लिया आच्छा बारु थाइबानि लारु रुवाथि लाबाबो बिराद दिगदार जागोन नामाब्रा न'खरावबो फिसाला सासे गिदिर देरबायना रुवाथिबा लाजागोन ना लाजाया जियानो जादोला एमाव बेटाखौ बुंनानै माइब्रानि माइरंखौ लांनो होनानै न'आवनो देनो होनोसै आं माबा मेसिनफोरावसो लांनो ओंखारलायलांगोन मेसिनाव देनाय फिथाफोरखौ बांद्राय गोथाव मोनजायाना बेनिखायनो न'आव देहोनांगौ सालाफोरखौ ओरैनो गोन्दा गोन्दी दङना बिसोर जेव आच्छा बारु थाइबानि लारु आबै आंखौ फिथा देनो लिंहरदोंमोन नंगौ नामा हा थांबानो जाबाय आरो जागोन दे नैबे न'नि अन गुन्दैखौ देखांनानै आं आबैमोनाव थांगोन दे होमबालाय आंबो नोमफानो ओंखाम हैनो लांनोसै जागोन दे नै माथो नोंसा न'आवनो देबाय औ हाफा आं न'आवनो देबायहाय मेसिनाव देबाथाय फिथाखौनो बारा मोजां मोनजाया आं नंनायाबो नंगौहाय मेसिनाव देनाय माइब्राया बांद्राय आथा जाया आंबो न'आवनो देहैनोसैहाय नोङो मेसिनाव देहैनो नागिरदोंमोन होमबा औ बिनिखायनो नोंखौ लोगो लानो फैदोंमोन आं दा नोंसाखौ देनाय नुनानै आंबो न'आवनो देनो गोसो जाबाय मालाय हनै जोंलारियाबो होथारथारो माथो देनाया जोंहाना बियो उस्तादिखौ फोरोंनांगौ र' एसे जोंहानालाय मावनो दांनो रोंजोब्बाय जोंहानाबो मावनाया मावो नाथाय खोन्थाबाय थानांगौ गाव गोसो जानानै मावनोनो नागिरा फनावबा बुंनोनो नाङा सोरांबानो फन बिदिनोसैहाय दानि जुगनि मानसिफोरा होमबा नोंसा देग्रोदो आं देनायखौ नेनानै उनाव लानानै थांनोसै आं होमबा आं सियार लायनानै फैनि दे बापावै आयु बायनानै लाबोथारबाय नामा नोंलाय माथो बायनानै लाबोबाय आं नङाबा माथो सन्थलाया दांनोनो होआ बायनानै लाबोआगौ मानि
बिनिखायनो बायनानै लाबोबाय आं ओमफ्रायलाय मानोथो दिन्दां आलायनानै लाबाय थादों नोंलाय नोंनाव लाजिनायानो गैला नामा मानि लाजिनांगौ जाखो लाजिनाय थाबा जेबो जाया लाजिनानैलाय मा बान्था मोन्दों सोर मा बान्था मोन्दों लाजिनायनि थाखाय देलाय खोन्थालाय नोंसोरनो सोर लाजिगुसुनि बान्थाखौ दिनैसिम मोनफेरनो हादों लाजिनायनि बान्थाखौ बिथां बा बिथांजोआ मोननो हादों होननानै सोर बुंदों बिनिखायनो लाजिनायखौ गारबाय आं लाजिनायखौ दाखोरावसो गारहरबाय आं ज्रावनो ओमफ्राय बे दाखोरखौ जिएमसिनि गारिया लांनानै गोथौ हाखराव गारहरबाय दा आंनाव लाजिनाय होननायानो गैला बुंबा नोंना बाराद्राय जायो दे आथिंसिं प्लास्टिकफोराव लानो हायामोन आरो नोंहा सन्थलानिफ्राय बिनो हायामोन माथो बेफोरबायदि लाबासो मानसिफोरा आंखौ नोजोर होगोनबालाय आं भाइराल जागोनबालाय भाइराल जाबासो आं फेमास जागोन बिनिखायनो आंनो सन्थला आरो दाउस्रि देलाया आइडिया होदों जेब्लासिम मानसिया पपुलार जाया भाइराल जाया रावबो सिख्लाफ्रा नुसना होननानै माथो नोंलाय आइएस अफिसार जासिगोनबालाय जागोनब्रा जागोन गासैबो जाजोबगोन बिनि सिगां आं लाजिनायखौ ज्राब गारग्रोगोन मिथिबाय आच्छा दे थांनोसै आं न'आव आइ गोदाना नुवाबा आंखौ रागा जोंलायगोन मा जाबावगोनथाय बे मानसि सासेजों सोरबायदिनि खाफालाव दङथाय बे मानसिया जानोहाय आंथ' हाबा जागोन बायदिखौनो मोनथारा बेखौ कौशलिया मा बुंनांगौ जाखोथाय आंहाबो टफिरामनि डायलगखौ खोनानानै बावनानैसो दङ नोंनो शेयार लायनांगौआ आं लायनानै फैनि मालायफोरासो बयबो फिथा दैजोब्बाय जोंहासो देग्लाय फिथायानो गैया आब' दम्फाबो गैला नालाय मालायनाव थांनानै जाहैनोसैहाय देग्लाय फिथा सिथा देला जोंहा बापावै दुलुर अर सायदों नामाब्रा बापावै माखौ एसेबां होज्रो खावखोब्रा बापावै मा जातनि गथ'ब्रा बेलाय मालाबा बियो आंखौ फाग्ला खालाममारगोनलै नङाबा हार्ट एटेक खालामनानै बुथारगारगोन आंलाय गिथावथाव जाखोना माखोब्रा आंखौ नुनानै बिहुस जालाबायनो बापावै दैट बापावै आंलाय मा सिगिनांगौ जाखोब्रा बियो आंखौ नुनाय लोगो लोगोनो फोद्दाखांग्रांना बिहुस जादों मानो थाखाय मानो थाखाय नोंलाय माने सिख्लाफोरनि बुस्थुफोरखौ लानानै गिदिंगासिनो ना नोंनाव खामानियानो गैला बिराद फ्रि जाथारदोंबा थौ जोंहानि न'आव अन गुन्दै देहैनो मागोनि फिथा जानो थाखाय बापावै नोंबो बिदिसो बुंबायना एमाव राजा दिनैसिम आं सिख्लाफोरजों मोजाङै गोसो होनानै ज'खौनो थानो मोनाखै बिनिखायनो आं सिख्लाफोरनि बागै बारा मोजां मिथिया आरो नैबे बुस्थुखौ दांनायनो लुगैदोंमोन आं बिनिखायनो सन्थलानि दखाननिफ्राय लानानै फैबाय आं आच्छा नों गानसिगोन नामाब्रा दत आंलाय मानो गाननांगौ जाखोब्रा गानालै आं ओरैनो लानानै फैदों आरो बेखौ लानानै गिदिंबा माथो भाइराल जागोनबालाय फेमास जागोनबालाय फेमास जाबासो मानसिफोरा सनमान होयो बिनिखायनो आं नैबे बुस्थुखौ लानानै गिदिंगासिनो जाहाथे आं फेमास जायो ओमफ्राय सिख्लाफ्रा आंखौ गोसो थोयो मा गोसोखाङोब्रा नोंलाय दे लागे र' होमबालाय आं थांनोसै जानाय नङालै बे टफिरामजों दुलुर खांखमाफोरा गांजेमाफोरा उल्था जानानै थानाय बायदि नुदोंब्रा नोंखौ मा एसे किउट नुयोब्रा दुलुर नोंखौ हाय दुलुर नों आंखौ गोसो थोनायमोनब्ला आं नोंखौ बिराद अनगौमोनलै दुलुर आंनि गोसोनि लुबैनायखौ मानो बुजियाब्रा नों दुलुर आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो आच्छा बारु थाइबानि लारु ज' होगा देखा जायगा खेबसे खावलायाव सब खुदुमनोसै आं जोगासिनो जोंनानै अरजागोन आंजों मानोब्रा मानो आंखौ खुदुमनो नागिरनाय नोंलाय जल्दि थां नङाबा आं गोबोरखिजोंनो खुबैनानै हरगोन माबालै आं नोंखौ गोसो थोबाय नों आंखौ गोसो थोयोना थोआब्रा गोसो थोआ आं नोंखौ मानो ओरैनो गोसो थोआ आं जल्दि थां आंनि गोसोआ दुखु मोनगोन ना आं नोंनि गोसोखौ दुखु होआखैना आं जायखिजाया नोंखौ गोसो थोआसो होननानै बुंदों दा आं नोंनो मा नांगौ गासैखौबो होजोबगोनब्रा नाङा आंनो नोंहा सोरखौ गोसो थोयो थोबानो जाबाय आं नोंखौ गोसो थोआ मिथिबाय मानोबा आंहा गोसो थोनो थाखाय टाइम गैया न'खराव आंनो देरसिन जानानै दं आरो आइखौ नायनांगौ खामानि मावनांगौ साख्रि लानांगौ आंहा आइखौ अराय समनि थाखाय नायनांगौ बेवहाय नोंजों गोसो थोलायनानै नांलायनो गोसो थोलायनो एक्सट्रा खर' गाज्रि जानो टाइम गैया आंहा आइला आं नोंखौ हेफाजाब होगोनब्रा होमबाबो इन्डिपेन्डेन्ट थानाय बायदि फ्रि जाया नाङा आंनो नों सोरखौ लायला जामायला फार्स्ट गोसो थोजेनदोंमोन आं बेवहायबो माथो गार जाबायसो गोसो थोयैनि सिगाङावनो मा जाबावगोन आंनि जिउआ फैमाल जाबाय आंनि फार्स्ट गोसो थोनाया मा खालामबावनो आरो खाफालाव दुलुरानो गैयामोनदां अब्लाबो नाजाबाय थागोन नै आंहा पार्सेल डिलिभारि खालामहैनांगौआ बावनानैसो दं बेनिफ्राय न'आव माइरं अन गुन्दै लांनांगौ आंहा मागोनि फिथा देनो थाखाय बिराद खामानि जाबायलै माथो सेंग्रा देरना लानानै उन्दैयै थाबाय थाबानो मोजां जागौमोन साला गोसोआबो बायनाय नङामोन गोसोआबो दुखु जानाय नङामोन आच्छा बिदिब्ला बेखौनो खालामनोसै नामा
गाबोन गासैबो ज' ओंखारदो फुङावनो जागोन दे बेखौनो खालामनोसै होमबालाय आं फुङावनो ओंखारगोन नोंसोर आंखौ फुङावनो लायबानो जाबाय जागोन दे बापाव जरा जरा हा जरा जरा आदा थफिराम नों मानो जोंखौ पिस्तल देखायदों नोंसोरनि बेफोरबायदि जरा जराखौ नायनो हाथारलां जेराव नुयो बेवहायनो जरा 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 हा बिनिखायनो नोंसोरखौ खेबसेयावनो स्रा खालामखानोसै आं बयबो लाइन गसं आं गसंबाय आब्बास दासो जादों गंसे गुलिजोंनो साब्रैखौबो थिसख्याव होनोसै आं आदा थफिराम बेफोरबायदिजों गेलेजायालै अन्नानै मानसिया एसे गुसु जादो जानुवारिनि बे खुवा खुलायनाय गोजांनाय बोथोराव आं गुसु जानांगौमोन नाथाय आं नोंसोरखौ बिदि नुना गरम जाबाय गरम हेलौ आं एमएलए अमाराजानि बिनानाव दावदै बुंदों नैबे लाब्रा सकआव सासे मानसिया जोंखौ पिस्तल देखायदों अन्नानै थाबै फै आदा नोंहा मा जादों बेखौल' बुंदो दे मा जादों होननानै सोंफिनबावदों नैबे आखायाव लानाय बादामालिखौ नुदोंना नुवाखै नोंसोरलाय नुदों आदा बे बादामालिखौ हिनजावफोरासो गानो दिनै आं आखायाव लानानै गिदिंनांदों मानो होनोबा आंहा हिनजाव गैया गोसो थोनाय सिख्ला गैया बिनिखायनो हिनजावफोरनि बाहागोखौ लानानै गिदिंनांदों आं बुजिदोंना नोंसोर आंनि दुखुखौ बुजिदोंना बुजियाखै नोंसोराल' गार्लफ्रेन्ड लानो मोनो आं मोना नामा मा पुलिसनि गारि गाबदोंलै इउ आर आन्डार एरेस्ट मानि थाखाय पाब्लिकनि गेजेराव बेफोरबायदि पिस्तल देखायनायनि थाखाय दा नोंथाङा सारेन्डार खालामदो मानोना नोंथांखौ जों सोरगिदिं बेंखनजोबना लाबाय बापावै नोंथाङा मोजाङैनो मोजां गारियाव गाखोहैदो आं माने बिसोरखौ सिगिदोंसोमोन सिगिबाबो नोंथाङा मोजाङैनो मोजां गारियाव गाखोहैदो आरो पिस्तलखौ गाहायाव दोन जागोन दे मामोन बियो दसेनो बेनोथ' बे आदा थफिरामाबो मा खालामना लायोलै बिनि न'आव इनफर्म खालामनानै हरनांसिगोन आंनो खोन्थाहरनोसै र' मा होनखो थफिरामखौ एरेस्ट खालामदों बबे पुलिस थानायाव लांदों बेखौलाय बे थफिरामखौ आंसो साजा होनो मोन्थाय दं रावबो गैया खोनाबायना नों उकिल 7-8-10 जेसेबां हायो 1000 बाबो उकिल लानानै फै थफिरामखौ जामिनाव दिहुननो मा खालामनांगौ मा खालामनाङा गासिबो आदब खायदाखौनो बाहायजोबगोन आं जेसेबां पुलिस दङ गासिनोबो फैसा होजोबगोन आं गोनां जायोबा जाजखौबो बायखांगोन आं अब्लाबो थफिरामखौ जेबो जानो होआ थफिरामखौ खालि आंल' साजा होनो मोन्थाय दं रावबो गैया मानो होनोबा बियो सासे थङाला बाङाला फिसाला आंनि बिनिखायनो मोजां लामायाव लाबोनांगौनि बिबाना आंनि आखायावसो र' आं थांगासिनो जेबो आयै उयै गैया देनोबा दे माबार आरो गोसोआव लाखि गाबोन फुङावनो सिखारजोबनांगौ बयबो थाबनो दाउखाया सिरि मोनैनि सिगांनो सिखारनांगौ जाहाथे दाउफोरा नुवा आरो गोदोनि आबै आबौमोना बुङोमोन मागोनि समाव दाउ सिखारनायनि सिगां सिखाराबा दाउजों खर'आव खिला जायो होननानै अब्ला थैना उजिबा मोसौ जायोनो मोसौ नङा माथो बाजै नों जोंखौ थगायदोंसो मानो थगायलाबायनांगौ जाखो नंगौखौसो बुंदों दा मोजाङैनो दे नोंलाय मानो जोंखौ हेफाजाब होआखै दे आंलाय मानो हेफाजाब होनांगौ जाखो आंहा सुटियावसो दङ आरो नोंसोर दा बोरै मोनदों बिमानि खामानिखौ मावनांनानै बोरै मोनदों धेमालि मोनो बिमाफोरनि खामानिखौ गोसो जाबानो दै नांगौ ओंखाम नांगौ ओंख्रि नांगौ ओंखाम गुसु जाया ओंख्रि गुसु जाया फुदुंनानै होफिन बायदिसिना ना दा बोरै मोनदों देनोबा दे आरो बे दाउखा आबाखौबो खामानि थिनदोंमोन आं बे बेलागुरखौ माला बानायगोन बेलाय बाजै जों खस्थ'थार मोनदों अन्नानै जोंखौ हेफाजाब होफै गैया मा खालामबानो जाबाय आं खालि जनानैल' नायबाय थागोन आखि आं नोंसोरनो रेडि खालामनानै होबाय माथो आं सुटियाव थाबाबो नोंसोरखौ हेफाजाब होबावबाय माइरं लाबोनानै होफैबाय सिबिं लाबोनानै होफैबाय बे देनानै नोंसोरो सालिनानै फिथा सावनोखौनो इसिबां बाबायना आरो दा फिथा सावनो रोङा होनबाबो गथाराहाय नोंसोरो गाबोन फुङाव सिखारनानै दुगैस्रां लोबस्रां सिथ्लाफोरखौ न'फोरखौ साफा खालामनानै साथि खाला लगायनांगौ बिनिफ्राय फिथा सावनांगौ नोंसोर माला सिखारनांगौ बाजै फुङावनो दाउला दाउ गाबिनि सिगांनो बै समाव आं उन्दुनोसो लायो बिदि होनबा जाया दिनै गासिबो थाब उन्दुनांगौ आरो गाबोन फुङावनो सिखारनांगौ आरो जाय मबाइल नायनानै सिखारनो रोङा बा उन्दुनो बावनानै थायो बिसोरबो उन्दुनो मोना फुङावनो सिखारनांगौ नोंसोरो बिराद रोंलाङि जाथारबाय देनां फिसाफोरनो मा गियान होनो नोंसोरनो रोङाबा नोंसोरनि फिसाफोरालाय मा रोंगोन आरो बैसोरनि फिसाफोरनि फिसाफोरा मा रोंलांगोन रावबो जेबोखौनो रोंलाङाबा बर'नि मुस्रियानो थानाय नङा माथो बेनिखायनो मागो फोरबोफोराव मागोनि समफोराव बैसागु समफोराव बैसागुफोरखौ मोजाङैनो दैदेनलांनांगौ बर'नि नेमखान्थिफोरखौ बेरखांहोनांगौ बाखि सब समावथ' बेरखांहोनो होआखैना नोंसोरखौ बोसोराव खेबनैल' फैथारो खेबसेया मागो खेबसेया बैसागो बे खाथि खाला सावनायखौथ' बावगारथारबाय
खालि फट' लानोसो माइबारियाव थाङो नोंसोरो हा खाथि फुजायावबो आरो मा नायबाय थाखो देदो माबार बे दाउखा आबायाबो खामानिखौ मोजां मावदोंना मावाखैथाय नायहैनि र' बेखौबो आनै आंखौ जेबो बुंनाङा आं गावनो टेनसन जानानै दङ दालाय मा खालामनो दे आनै आंबो बेखौनो सानदों आइडिया हाथायाव थांनानै नख्लि फिथा बायनानै लाबोनोसै ना हा औ हाथायाव थांनानै नख्लि फिथा बायनानै लाबोनोसै बेनिफ्राय गाबोन फुङाव गुदुं खालामनानै बयनोबो जाहोनोसै रावनोबो खोन्थानाङा मिथिबाय बिदिबा जागोन आरो आनै जाया बेलाय जागोन माबा देफ्लादो बेखौ होमबा नोंबो देफैदो आनै सानैबो देगोन बेनिफ्राय फिथाखौ लायनो थांनोसै जागोन दे आनै जाय सिख्लाफोरखौ गोसो होनानै गोसो थोआ बिसोरसो आंजों सिथाबफायो माथो थाबनो ओमफ्राय जायनि थाखाय आंनि बिखाया दुब होनदोंमोन बेलाय माथो आंखौ नायफिनथारालाय मालै आं रावखौबो थुरुलाब खालामनो मोन्थाय गैया नामालाय मानो एसेबां दुखु जादोंब्रा आं दलरनि थाखाय हो आच्छा बार' थाइबानि लारु थार मोजां मोननायखौ जेब्ला मोनदाङो अब्ला दुखु मोनो बियो आंनिफ्राय गोजानाव थांबाय होनना आच्छा दासो बुजिदों आं सैथो गोसो थोनाया बिदिसो जायो होमबा आच्छा एमाव राजा दिनैलाय मानो इसिबां दुखु जादों ना बिफायासो रायलायबाय बेखौ एमाव राजा एमाव राजा खेला नोंखौनो नेबाय थादोंमोन आं मानो एसे गोबाव खालामोब्रा आंसो गोबाव खालामबाय आरो नोंखौ आं दहायनिफ्रायनो गाबज्रिबाय थादों नोंसो खोनायाखै मा जादों एमाव राजा जेबो जायाखैलै बुंलाय मा जादों आं मिथिखायो नोंहा माबा मोनसे जाथारदों मालाबा बे फावगालियासो आंखौ बिराद मोजाङै बुजियोलै फावगालि बायदि बुजिग्रा मानसियानो गैयालै आंखौ फावगालियाल' बिराद मोजां बुजिमारो बुं एमाव राजा नोंहा मा जादों लोगोआनो लोगोनो खोन्थाया आरो जेबो जायाखैलै मानो जेबो जायाखै आं मिथिखायो जे नोंखौ नोंहा माबा मोनसे जादों सोरबा नोंखौ दुखु होदोंना आं मा बुंबावनो मानसिनि जिउआवलाय दुखु सुखु थाखायो नङा होमबा बांद्राय फिल'सफि जारि नाङा नोङो बुं नोंखौ सोर दुखु होदों मा बुंनो गोसोनि दुखुलै रावबो आंखौ दुखु होआखै होनायालाय गाव हारसिंनो दुखु जादों माने आंनि नांगौनि बारा लुगैफ्लांबाय आं बेनिखायनो दुखु जादों नों दुखु जानाङा दे आं नोंजों अराय दंफायो आं नोंजों जेब्लाबो थागोन मा जाखो एमाव राजा जेबो जायाखै नों आंजों अराय सम थाफाबाय थागोन ना औ नोंजों आं अराय सम थाफागोन जेब्ला नों दुखु जायो आंनो खोन्थाबानो जाबाय ना बिदिब्ला बेखौ लाखिदो हर मा जाखो माने नंनायनि मा बिहरबाय थायो नोङो हा बे अनलाइन मा बिहरबाय थायो नों आयै आं सेम्पुसो बिहरदोंमोन सेम्पु बिहरदोंमोन ना जलदि माइब्रानि माइरंआव सोमनानै दोनहैथां आरो सिबिङा एवहैथां मादै देन्जारथार माथोलै नोङो उवालखौबो खर' लालायनो हालायो देन्जार बोलो गोराथारलै माथोलै नों मादै बै राजस्थाननि हिन्जावफोरा गुजरातनि हिन्जावफोरासो खर' जि बुरजा दैहु लानानै दै लायनो थाङो बेबायदिसो मोनलायबाय आं मा बर' हिन्जावफोरखौ लोरबां सानदों नामा बर' हिन्जावफ्राबो मेल्ला खामानि मावनो रोंगौ मिथिबाय गोरों खामानि मावनो रोंनाय हिन्जावफोरखौथ' नुस'ना सोरबा हौवा लाखानानै खारनाय सोरबा बांगाल हौवाजों लाइन मारि हैखुमानाय बेफोरबायदि हिन्जावफोरखौसो थाब नुस'नो गामियाव जे बेसेबां मावथि हिन्जाव दं बेखौ रावबो नुस'ना थांनानै रावबो खबर लाहैया गाज्रि हिन्जावफोरखौसो निउसाव होगोन इन्टारभिउ लालायलायगोन नाथाय मोजां हिन्जावफोरखौ खामानि मावनो रोंग्राफोरखौ सोर साबोसेया खबर लादों सोर साबोसेया न'आव थांनानै बान्था हैदों बर' हिन्जावफोरखौ खामानि मावनो रोङा सानदों नामा मेल्ला दङ नोजोर बोदिंनानै नायोब्ला गावबा गावनि गामियावनो साफा नागिरना मोनगोन बेबो नंगौ नाय खर'आ सायाखै नामाब्रा मानो सानांगौ जाखो आरो फावगालि मा गसंनानै थाबाय थाखो जलदि माइरंआ सुहैथां नोंलाय माथो माइरंखौ मेसिनावसो सौहैनो नागिरदोंमोन आयै औ मेसिनाव सौहैनो नागिरदोंआनोमोन आं नाथाय जोंलारिखौ नुनानै फैफिनबाय आं जोंलारिया मालाय इसिबां फिथा देदों नोंहासो जेराव बुदाया खालि अनलाइन माबा माबि बिहरबाय थानायल' एमाव राजा एबारनिफ्राय दा होफैसै बेनो आंना जबानो बेनोबा माथो खालामबावनोब्रा मादै जाय जेसेबां हायो अर्डार खालामबा आंनिसो मोजां बेनिखायनो बे बेलायाव आं जेबो बुंथ'नो हाला जागोन दे बाप्रे हापां खर'आ सागोनलै हर आं बोख्लायनि नाङा आंहा हाखायो बेफोरखौ खर'आ साबा मा जानांगौ जाखोब्रा हापां बेफोरबायदि हायो होननानै खर'आव लाजायोना उवालफोरखौ खि खर'आव लाजायो सोरबा आंनि सिगाङाव जेबो बुंनाङा आं हायो नालाय लायो देन्जारथारलै मादै हापाङा दा खर'आ साबाय थासिगोन बेना हायो होननानै बेफोरबायदि लानानै फैयोना मानसिया आच्छा एमाव राजा मानोबा फैदोंमोन माने फावगालिया अर्डार खालामदोंमोन माबा मोनसे अ आच्छा माब्रै सोलिदों खामानिफोरालाय माब्रै सोलिनोब्रा थिक थाक दे बेफोरबायदिनो फिसा फिसा खामानिनिफ्रायसो गिदिर खामानि मावनो हालाङो दे आवगायबाय था फावगालि
माबाफोर माबा मोनसे प्रब्लेम जाबा नोंबो आंखौ बुंबानो जाबाय जेरै नों आंखौ बुंनो थिनदों जागोन दे महाराजा होमबालाय हामथारबाय आं नोंनो दावराव मेसेज खालामगोन दै जोंहानि आइया नोंजों रायलायनाय नुबा नायगोन अब्लाबो सिरि सिरि मेसेज खालामखोमागोन जोंहानि आफाया मालाय खोब रंजागोन नोंजों रायलायदों होननानै खोनाबा अब्लाबो जेबो नङा रायलायखोमागोन दै जोंहा मानो होनोब्ला बेसेबा गोबावनि उनावसो नोंखौ मोनबायलै आंनि गोसोनि खोथा बुजिग्रा महाराजा नोंबो आंनि गोसोनि खोथाखौ बुजियो आं सिगांनिफ्राय नोंखौ बुंनो सानबाय थादोंमोन नाथाय खाबुखौनो मोनाखैमोन आं दिनै खाबु मोनबाय दा एबारनिफ्राय खाबु लालायलायबाय थानोसै ना औ दे होमबालाय आं थांनोसै दै जागोन दे आंखौ मिस खालामबानो जाबाय नोंबो आंखौ मिस खालामबानो जाबाय दे फैबाय आं बाय बाय आं महाराजाखौ गोसो थोबाय थारैनो आं गोसो थोमारबाय माखौ हारसिं मिनिबाय थादोंलै बियो आंखौ आइजों रायजा होबाय थानानै ओइ फावगालि माखौ मिनिबाय थादों आरो मा अर्डार खालामबाय थायोलै नों बबेनिफ्राय एसेबां फैसा मोनो नोंलाय मेगन सादों नामा आच्छा बयफ्रेन्डआ फैसा होबाय थायो आरोना नोंनो नों बायदि नामा गार्लफ्रेन्डनो फैसा हरबाय थानाय हा बयफ्रेन्ड दं मारो होमबा नोंनाव सोर नोंनि बयफ्रेन्डआ आइनो खोन्थागोन आं खोन्थाबानो जाबाय आंखौबा रायजा होबाय थायोना नों फावगालि नोंखौबो आं आइजों बुजागोन नागिरगोन आं नों सोर हौवाजों रायलायगासिनो दं जै दिनखालि मिथिबाय बिखुङाव थाव फोननानै लाखादों नों फावगालि आइजों बुजानो थाखाय नोंखौ नुनाय बायदि मोनदोंलै आं फिसा मानो नुवा जानो बे जेला आंनि बिहावसोनिसो न' गोसो जाबानो फैयो गोसो जाबानो थांफिनो आं आच्छा सोर फोरोंनायलै नोंखौ गोलाव गारनो थाखाय मा गोलाव गारदों आंलाय माने नंखाय बाथ्रा बुंनो थाखाय ओइ नैबे टफिरामनि पावारखौ एसेल' साननाङाब्रा नैबे टफिरामा जेलाव बिराद बार फैबायब्रा बिराद एक्सपिरियेन्स दं नैबे टफिरामनाव मिथिबाय आरो नोंसोर मा मिथिनो नैबे जेलनिफ्राय आङो खेबनै खारखुमाबाय आं हाखर जावनानै नों बेवहाय हाखर जावनो हाया मानि थाखाय मानो होनोब्ला बेनो हाखरखा बेनिखायनो नों हाखर जावनो हाया मानो होनोब्ला बेवहाय हाखरखौनो जावनो हाया मानो हाया मानो होनोब्ला नैबे जों थानाया नैथि हाखर आरो हाखर जावोब्ला सेथि हाखरावनो गोग्लैफैफिनगोन ओइ बांद्राय फालतु बुंनो हालै नोङो आच्छा मानसियालाय जनानै दंना गसंनानै दङब्रा नों बुंदो जनानै दंना गसंनानै दं नुनायावथ' नोंखौ जनाय बायदिबो नुदों गसंना थानाय बायदिबो नुदों खोनासंनानै ला नोङो आं हाखरखौ सिङाव जावदों मिथिबाय नैबे हा सिङाव आच्छा नोंथ' गोजौआवसो दङ गाहायाव माब्रै जावहैखो नोंलाय ना नोंलाय एन्जरफोरखौ खामानियाव लगायना दोनदों बुं एन्जर दोनाखैबालाय सोरखौ दोनदों नोंलाय हाखर जावनो थाखाय मानो होनोब्ला बे सिङाव हाखर जावबा बांलादेशआवसो सहैयो बांलादेशआव सहैया माथो बेयाव हाखर जावबा हाखरावनो मोनहैफिनगोन ओइ बे जिरायाबो गसङाबो मानसिया माबायदि फालतुलै दानो बुग्लिनानै आथिं आखाइ जाहोजोबगोन आं नोंनि मोदोमाव मिथिबाय टफिराम बाबावै माथो सोरबासो टफिराम नोंखौ नोंसा बिमाया लांनो फैबाय ओहो आं थाङा मानो थाङा थाव न'आव जेलखौसो मोजां मोनबाय नामा नोङो औ जेलखौसो मोजां मोनबाय आं बेवहायनो थैस' थांस' रायजो जानानै थानोसै आं सोरजों रायजो जानो नोंलाय बेवहायलाय आं हारसिंनो गावजोंनो रायजो जागोन आदा बेखौ जेलनिफ्राय बख'दो न'आवसो दांहैगोन आं बेखौ जागोन आब' मालाया जेलाव थानो बायो नोंहा थानोसो लुगैयो जेलनि बाहेराव मालाय आंहालाय मा स्पेसियेल जायगा दं ना हिनजाव दं ना मा दं बेनिखायनो बेवहायनो थागोन आं गोदानावल' मोजां मोनोब्ला गोजाम जाबा बाहेरनि दुनियाखौ गोसोखांगोन जेरै प्राइभेट कम्पानियाव फार्स्ट टाइम खामानि मावबा इन्टारेस्ट मोनो बेबायदिनो जायोब्रा टफिराम ओंखारबोदो जागोन लिंहरबाय थायो साला